So hello guys, आं नोंथांमोननो दिनै YouTubeनि साबस्क्राइबारखौ बोरैहाय हाइड खालामनो हायो, बोरैहाय YouTubeनि साबस्क्राइबारखौ नुवा खालामनो हायो, आं नोंथांमोननो बिनि सोमोन्दै फंनैसो खोथा खिन्थानो नागिरदों। So guys, नोंथांमोना बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। भिडिअखौ जोबजासिम नायलाङाबा मोजाङै बुजिनाय नङा। बिदिब्ला सिगाङावनो जोङो क्रमआव थांग्रोनांगोन। बेनिफ्राय बेवहाय youtube.com सार्च खालामनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे आगदाजों गोजौआव डट मोनथाम नुनो मोनदोंना, बे डट मोनथामाव थुनानै हो। बेनिफ्राय नैबे डेस्कटप साइड, बे डेस्कटप साइडआव थुना हो। So guys, नेटआ स्ल' जायो क्रम ब्राउजारखौ बाहायबा। बेनिफ्राय नै बिदि सिखांदों दा, ओरै गोजौआव आगदा साइडजों गोजौआव नोंथांनि प्रफाइल नुनो मोनदोंना, नोंथाङा बे नोंथांनि प्रफाइलाव खनसे थुना हो। अब्ला नैदि ओंखारगोन सेटिंस, नैबे सेटिंस ओंखारदोंना गाहायावहाय, बे सेटिंसआव खनसे क्लिक खालाम। बेनिफ्राय नै बिदि नुनो मोनदोंना, आं नोंथांमोननो जुम खालामनो खिथानि, फिसा फिसा जादों। नैबे एसे गेजेरावहाय नोंथांनि प्रफाइल नुदोंना, बे प्रफाइलनि गाहायाव सिनास बिदि लिरनाय दंना, बेयावहाय खनसे थुना हो। नेटआ बिराद स्ल' जादों, होमबाबो आं नोंसिनो मोजां खिथानांगोन। बेनिफ्राय नै बिदि ओंखारगोन। नेटआनो बिराद स्ल'। बेनिफ्राय नै बिदि ओंखारदोंना, ओरैहाय जेनेरेल दं, चेनेल दं, बिनि एसे ओरैजों बोबोनानै नैबे गेजेराव लिरनाय दंना, एडभान्स सेटिंस, बेवहाय खनसे थुना हो। बेनिफ्राय ओरै बोखोनानै नैबे साबस्क्राइबार काउन्ट, बे साबस्क्राइबार काउन्टखौ नुदोंना, बे साबस्क्राइबार काउन्टनि राइट सिनखौहाय खोमोरनांगौ जोङो, राइट सिनखौ बन्द' खालामनांगौ। बन्द' खालामखांनानै बेनिफ्राय ओरैहाय गाहायथाराव, आगदाजों गाहायथाराव नैबे सेभ दङ, बे सेभआव खनसे थुना हो। अब्लानो नोंथांनि साबस्क्राइबारा हाइड जाबाय, नोंथांनि साबस्क्राइबारखौ नुनो मोननाय नंला आरो। So guys, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो, आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे आं गोदान भिडिअ आपडेट होयोबा नोंथांनिसिम थाबैनो सहैयो। नटिफिकेसनखौ अन खालामनानै ला। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन, बाय बाय।